आथिखालाव हाबा जाखानाय आइजोफोरासो गोमानाय लामा आन्दायना कर'ना भेक्सिन लानो थांब्ला फैनो रोङै बेंकआव रां दोननो थांब्ला न'सिम सौफैफिनै बन्दननि रां हैनो थांब्ला गोमाबोनाय बायदि बायदियाव बांसिन जाबाय। बुंनो थाङोब्ला गोदो लाइमोनफोरासो बेबायदिमोन, नाथाय नङा दानिया बिदि नंला। जुग आरो थासारियानो सोलायबाय माने उल्था जाबाय। दानिया बे बाराव माबोरै गोमाखो फिन आरोबाव उन्दै उन्दै गथ' थाखानाय सासे फेसबुक रिल बानायग्रा स्टेटास होग्रा बर' आइजोआ तामिलनाडुआव सासे अनजिमा मुंनि आइजो मानसि गोमादों। मोनसे दुखुनांथाव आरो सोमोनांथाव जाथाय। नोंथांमोनहा बे जाथायखौ खोनाब्ला सोमोनांगोन आरो मेगनाव मोदै गगोन। जाय जाथाया बर' हारिनि गेजेराव आथिखालाव जावले जाफ्लेबाय थादों। बे जाथायानो जादों गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बलामजरा गामियाव। थांनाय 2 बोसोरनि सिगां दिपन मोसाहारि आरो अनजिमा मोसाहारि बिसि फिसाय सानैजों न'खरखौ मोजां महर एबा गाहाम थासारियाव लाबोनो होननानै खोला रायजोनि तामिलनाडुआव खामानि मावनो थांदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि दा बिसि फिसाय सानैजों 1 दानसोनि सिगांनिफ्रायनो जेबो खबर गैलाया। मिथिनो मोननाय बादिब्ला बिसि अनजिमाया सोरबा हौवाजों खारबाय आरो फिसाय दिपन मोसाहारियाबो न'खरनि मानसिफोरजोंबो जेबो खबर गैया। दा न'खरनि गथ' गथाय बिमा बिफा गामिजों खौरांबो गैलाया। जाहोना जाबाय फिसाया एसे सादा सिदा मानसिमोन। बे जाथायखौनो साननानै उन्दै सानै फिसाज्ला लोगोसे गासै न'खरनि सुबुंफ्रा जोबोद जिंगायाव दं। बेनिखायनो सोरबाफोर तामिलनाडुआव थानाय बर' सुबुंफ्रा नुसनबायोब्ला नैबे जानबुं नङाव खौरां हरनो खावलायहरदों न'खरनि सुबुंफ्रा 7099106452 6901461136। बाबाखौ मान गोदाव सोराव बानायखो बिदि सावहाय लांनानै जोंबो न'आव बिराद गोदाव सोराव जानानै दं। बोजों जानो बोजों लोंनो जों सामफ्रामबो दुखु बानायबाय थायो। अन्नानै नों न'आव फैफिनदो हामा। जोंखौ अन्नानै जोंनि मोखांखौ नायनानै आंखौ गोदाव सोराव खालामखो। नोङो फैफिनदो हामा। आङो बे फिसाफ्राखौ नोंसोरो मोजाङै मोजां थांबाय फिसाफोर। जेरै थांदों ओरैनो नुजाफैनांगोन आरो नों फिसाफोरनि थांखिफोरखौ लाना थांदोंमोन। फरायनाय लिरनायफोर संसारनि बिदाफोरखौ होसोलांनो थाखाय नोङो न' बां फोसाबनो थाखाय थांदोंमोन। नोङो बिहामजो नोङो दिनै नुजाफैनांगोन न'सिमावहाय। गोदाव सोराव खालामबाय नोङो फिसायफोरखौबो फिसाय जाम्बाखौ लांनानै नोंनि फिसाय जाम्बाखौ लांनाया नोङो लोगोसे लानानै फैदो। आङो बेखौनो हांख्रायो। गोबाव समसै फिसानो साथामसै। जाया मिला मिसा बिसोरो मोजाङै मोजां जायो, खामानि मावो जायो आरो बिसोरो संसार जानायाव सहाय मोनाब्ला आंनो होजोबो। माइरंलाबो होयो आङो, जेलाबो होजोबो। गांनाय गैया उखैनाय गैया बिसोरो। आङो न'आव फैजानो लुबैदों। मोजाङै मोजां फिसाफोरखौ शिक्षा होलांनो थाखाय आरो न'खरफोरखौ मोजां फोसाबलांनो थाखाय आङो फैफिनजानो लुबैदों। बेनो आंनो बेसेबां इसोरनाव गाबगोन। इसोरनाव आङो बे फिसौफोरनि मोखांखौ नायनानैब्लाबो मोदै रुखु रुखु गनानै आङो इसोरनावबो बिना होयो। होनब्लाबो फैया मोननायखायनो आङो बे खामानिखौ मावनो थाखाय नोंथांखौ आखायाव लादों। आंनो फैनायनि थाखाय खावलायग्रोदों। गोबां जोंनि बर' हारिया तामिलनाडु जेन'बा बेंगालराव खामानि मावहैनाय दङ। आंनि बिहामजोखौ नुयोब्ला हमनानै नैबे स्क्रिन टाचावहाय आंनि मबाइल नाम्बारखौ होगोन। बेखौ कन्टेक्ट खालामनानै हरदो। एसे अननानै खबर हरदो खावलायदों। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया। क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो। गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला
नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।